फावखुंगुर आरो बिथाङा देंखोगिरिबो जोंनि गेजेराव नुजाथिफैदों हांख्रायनाय लेखा बिथांखौ जोङो नोंथांमोननि गेजेराव सिनायथि खालामनानै होनो नागिरदों बिथाङानो जाहैबाय प्रेक्टिकेल बसुमतारी रायजोफोर बिथांनि थाखाय जेसे हायो गोसाय आखाइ खबनांगौ बिथांखौ आखाइ खबनानै बरायनांगौ बिथांखौ स्टेजाव आं हांख्रायबाय लोगोसे गांसे आर'नाइजों मान बावनो थाखाय खावलायहरनाय जाबाय मानगोनां रायजोफोर नै फंबाय प्रेक्टिकेल बसुमतारी लोगोसे बरायबावनो नागिरदों जोंनि हालामनिनो नायल' जायल' मुंदांखा सासे इउटिउबार मेहेरवारि फंबाय बिथांखौबो दिनैनि नैबे रंजालि बैसागुनि हारिमु बिलिफाङाव गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय आं आफादनि मानगोनां जोंनिनो मावथि लोगो बिथांखौ खावलायनाय जाबाय गोजोन्थों बिथांनि थाखायबो आखाइ खबना हो रंजालि बैसागुनि बयनिसिमबो अननाय आरो सिबिनाय बावहरबाय गोजोन्थों दिनैनि बे दिंखिया जुलिनि बाथासिफोराव फैनानै आं बिराद गोजोननाय मोनदों नोंथांमोना गोजोननाय मोनदोंना मोनाखै आं फैना आं बेखौ मिथिया बयबो खोनाहैदोंना लामासिम खोनाहैदों बे बेस एसे बेस भलियाम रिबाब एसे बारायना होजोब आरोखि आंना बे जिनिसखौ एसे बुरजा नांथारगौ आङो हेल' बयबो खोनाहैदोंना गेटसिम खोनाहैदों आखाइखौ आङो बे लामाजोंनो दिंखियाजुलिनि लामाजोंनो धेमाजि गहपुराव प्रग्राम गायबाय थादों दाखालिफोर 8थासो प्रग्राम गायबाय आं ओरैहाय आं मोनसे खोथाखौ सानबाय थायोमोन बे खिजानाय दिंखियाजुलिनि मानसिफ्रा आंखौ मानो लेंहरा बिराद सानबाय थायोमोन आरोखि आं बिराद दुखु मोननाय दंमोन आंखौ लेंहरैनि बे दिंखियाजुलियाव नाथाय दिनैनि बे दिंखियाजुलिनि बाथासिफोराव आं सफैबाय थालिया बेनिफ्राय देरसिन आंहा गोजोननाय गैया This is the greatest pleasure of me in this बैसागु celebration आरोखि थालिया दा नोंथांमोना आं फैनायाव माबायदि गोजोननाय मोनदों गोजोननाय मोनदोंबा आखाइ खब आं बेखौबो दिनै बुंगोन जाय मानसिया हारसिङैनो गोजोननो हाया बे मानसिखौ मुलुगनि गासिबो जिनिसानो गोजोनहोनो हाया थालिया one who cannot satisfy himself the world cannot satisfy him थालिया जाय मानसिया हारसिङैनो गोजोननो हाया बे मानसिखौ हाया नंगौ नाङा नंगौबा आखाइ खब बे हौवाया बे मानसिया मुलुगनि समायनासिन सिख्लाखौ हाबा खालामनो मोनथों थेवब्लाबो बेनाव गोजोननाया थाजोबो नामा थाजोबाबा आखाइ खब सासे सिख्लाया मुलुगनि साबसिन हेन्डसामसिन महर गोसासिन थाखा गोनांसिन हौवाखौ हाबा खालामनो मोनथों थेवब्लाबो बे सिख्लानाव गोजोननाय थाजोबो नामा थाजोबा थालिया सरखारानो गोजोन होजोबनो हायाब्ला बे सिख्ला हौवाया मा गोजोन होजोबनो हानो थालिया India the government of India is giving PMAY house to everybody to the poor people गोजोनजोबदों नामा मानसिफ्रा PMA न'जों गोजोनजोबदों नामा बिजामादै उन्दुनो ना फिसाजो उन्दुनो ना बिफा उन्दुनो ना बिमा उन्दुनो ना बिखुनजो उन्दुनो ना फिसाव उन्दुनो बे न' गंसेल'जों गोजोनजोबदों नामा सरखारनि न' होननायजों बिजामादै उन्दुनो ना बिहामजो उन्दुनो फिसा उन्दुनो ना बिखुनजो उन्दुनो
ना बिमा बिफा उन्दुनो 8 फुटल' न'आनो नङा 8 फुट नङा 12 फुटसो जागोनदां 12 फुटल'नो बेयावसो जायो थालिया जायादां सरखाराबो गोजोन होजोबनो हायो नामा हायाबा खायफा बिनिखायनो आं प्रेक्टिकेल बसुमतारिया दिनैनि बे मोनाबिलि बिलिफाङाव बुंदों जाय मानसिया हारसिङैनो गोजोननो हाया बेखौ रावबो गोजोन होनो हाया गोसोआव थाबायना रायजोफोर मादै गोसोआव थाबाय गोसोआव थाबायबा आंनि हमदो ओंखायनो हारसिङै गोजोननांगौ हारसिङै रंजानांगौ नांलायनाय खमलायनाया जायो हारियाव समाजाव आमेरिकायावबो नांलायो चाइनायावबो खमलायो लण्डन आमेरिका निउजिलेण्ड सुइजारलेण्ड जिउरिक सुइजारलेण्ड गासैयावबो नांलायो खमलायो नाथाय बिसोरो थाब गोरोबलायो खिन्थु जोंना थाब गोरोबलायथारालै आं जा दुखु मोनो बिसि नांलायबाबो सप्तासे थानो नागिरो फिसाया गस्लायाव बिसिया सखियाव उन्दुनो नागिरो बिदि जायो सोरबा फिसायजों ओइ फालिया ओइ बिदि जानो नाङा गासै खोनायो माने हा नङा मा होनदों मादै गान खनसै खनगोन बे माने मोसानो गोसोथार ओइ मेडिसिनाबो आयुर्वेदिक एल'पेथिक थायो दे थायोना थाया दा बेयाव आयुर्वेदिकबो दं एल'पेथिकबो दं आरोखि दा आं मोननैखौबो होगोन आं मोननैनिबो डक्टरखा MBBS डक्टर प्रेक्टिकेल बसुमतारि आयुर्वेदिकबो एल'पेथिकबो आरोखि दा आङो मोननैखौबो होनांगोन नङाब्ला उसुबिदा जायो दुनियाव मोननैल' मेडिसिन दं एल'पेथिक आयुर्वेदिक आरो खुनु मेडिसिन गैया दङ नामा नोङो जेनेबा खांनानै बानायनाय जन्दिसनि बा टाइफयडनि बे माने मैगं थाइगं माबा माबि खांना बानायबाय आरोखि जानला मोनला बे मा होनो बेखौ आयुर्वेदिक होनबाय एल'पेथिक होनबा डाइरेक्ट एक्सन आरोखि बियो थालिया दे गान खनग्रोनांगौनो होनबासो जागोन सिमेन्ट मेथाइखौ सोर लिरामोन माबेखौ खनग्रोसै आं प्रेक्टिकेल बसुमतारि लिरदोंमोन सुरोदोंमोन गावसोरनि नामासो गैया अब्लाबो दिक्सिया जुलियाव आं नाम मोनदों आरोखि बेनो आरोखि थालिया आं खावलायो बयबो खोनाहैदोंना आं खावलायो मोनसे खोथाखौ बयनावबो दुखु दं सोरबा जुदि आंहा दुखु गैया होनोब्ला बिनिफ्राय थगायसुलिसिन बे मुलुगाव मानसि गैया नंगौ नामा नंगौ बाथ्राखौ everybody has problem बयहाबो प्रब्लेम दं सोरनावबा फिसायनि दुखु सोरनावबा हिनजावनि दुखु सोरनावबा बिहामजोनि दुखु सोरनावबा बिजामादैनि दुखु सोरनावबा गार्लफ्रेन्डनि दुखु सोरनावबा बयफ्रेन्डनि दुखु सोरनावबा फैसानि दुखु सोरनावबा साख्रिनि दुखु सोरनावबा न' बां गैजायैनि दुखु सोरनावबा हा हु गैजायैनि दुखु सोरनावबा माबा मोनसे दुखु थायोना थाया ओंखायनो आं बुङो जेसेबां थाखा थायाथों मानो बेनाव दुखुआ दं ओंखायनो जों सुबुं माहारिफ्रा दुखु प्लास दुखु सुखु बानायना लानांगौ आरोखि थालिया दा ओंखायनो बयनावबो दुखु दं हिसाबै जों बयनिबो सिगाङाव दुखुखौ देखायनाङा अननानै बे रंजालि बैसागुआव सारादुआव फैनाय बायदि मोखां देखायनाङा नंगौ नाङा सारादुआव मिनिहैयो नामा मिनिहैयाना ओइ सारादुआव रंजाहैयो नामा रंजायाना ओइ सारादुआव रंजाहैयो नामा खोनाना हरिनाबो खोनायोना सारादुआव रंजाहैयो मिनिहैयो नामा मिनिहैया दा होमब्ला जोंना मा बियो रंजालि बैसागु
होमबा रंजानांगौ नंगौ नाङा ना नङा ओंखायनो रंजा मिनि खुसि था दरसि दरसि थानाया दुखु दुखु थानाया केन्सार रग बायदि आरो जे केन्सारा जाबाय बेखौ सोखानायनि बेबस्था गैया बेवाइफोर मिथिबाय ओंखायनो रंजा बाजा था दुखुआ बयनावबो थायो नरेन्द्र मदिनावबो दुखु दं अमित शाहनावबो दुखु दं हेमन्त बिश्व शर्मानावबो दुखु दं ना गैया ओंखायनो नों आं बयबो रंजा only human beings are gifted with the ability to smile animals don't have this ability थालिया जिब जुनार मोसौ मोसा दाउमा दाउसाफोरनो इसोरा मिनिस्लुनो हानाय रंजानो हानाय गोहोखौ होआखै जों सुबुं माहारि नों आरो आंनोल' रंजानो हानाय मिनिस्लुनो हानाय गोहोखौ होदों बेनिखायनो जों रंजानांगौ मिनिस्लुनांगौ नंगौ नाङा दाङा बाजिया जायो नाथाय जोङो थाब गोरोबनांगौ रागखौ हमथानो हायियाव नांलायनाय बुलायनाय बोराबलायनाया जायो नोङो जुदि गान खनसै आं थाबायना इलं फटसिक फंमैयाव फटसिक दं आं जै गान खनबाय गान खननानै थंब्लेट औ मोजां मोनदों आखाइखौ बिदि आरोखि ओइ 100 जनाव 20 जन गाज्रि मोननाया जेबो नङाथ' आंनो आरो आंना सिदाखा आंखौ गाबोन समफोर प्रग्रामफ्राव लेंहराब्लाबो प्रेक्टिकेल बुस्थु बोथोर रसा नाङा टाइल्सनि न' दं कार दं बारि दं हाब 28 बिघा दं मियाइनि फात्ता गोजा खासनि नङा थालिया आरो साख्रिखौ आं गाबोननो लानो हायो साबा EM 6 जन MLA नि आंनाव नाम्बार दं मिथिगौ नोंसोर मा बे दिखियाजुलि बाथासिफोराव गाबोन प्रेक्टिकेल बुस्थु बोथोरखौ लेंहराबा रसा नांसिगोन सानदों नामा आं 2.5 लाखनि पिस्तल लानानैसो बेरायो आरो आंखौ फांफुं खालामनानै लाब गैया आथिङाव गावनानै कर्टआव मक एटेक खरिसे थारखरैनो मक 18 मक गुलि मारिसे होननो हाया थगायनो नुदों नामा आरो Almia Simense, Amlia Simense, Black Tiger Simense, Pastala Buildingi, Kusadara Naibadi, Kebayang Negeseku, Kebayang Negeseku.